मालै सानदावग्रा मा खबर? बे खबर ना मा होनो बेखौनोथ' मिथियालै आङो नुफेराखैबो दिनैसिम माबायदिथाय नोंनालाय नोंना खबरा माबायदि? है बाद दोन खबर सबर मोनसे बाथ्रा जाहैबायना हाब मा बाथ्रालै इलाय बुंनाय माने नै आङो सासे सिख्ला रं नाम्बार जादोंलै दा बेखायनो लोगो हमनो थांनांगौमोन आरो बे फाग्ला बिदिजों जायो हाब बबेनिनो सिख्लायालाय बै माबानिलै जोंनि गामि खाथिनिनो बै मा गामि होनो बावलायलांबायलै मा गामिमोनथाय माबा खाथलपारानिनो खाथलपारा नंगौना नङालै खोथायालाय मानसियालाय मा संला मुंलालै इलाय हाद थगायदोंसो ना मादोंसोब्रा नोंलाय आइया फोथायनो गोब्राब मोनदों थगायना जाग्रानि फिसाला बायदि मोनदों नामा नों आंखौ हा बिदि फोथायैनि थाखायनोथ' नोंखौ लोगो हमनायाव थांफानो लिंदों आङो ओंखार दानो दिनैनो सुवालालै लोगो हममारसिगोन नामालै इलाय मोनमारबाय नामा इलाय सुवालालै आंना खियानाया ओइ खावस्लिम मा सानबाय थाखो नोंलाय मा गल'ल' साननो माने सानदोंआनो दा नों आंखौ लांफानानै मा लोंहोगोन बेखौसो सानदों आङो गोरान गिसिबाथाय खिन्थु आं लोङा दै बिनि सायाव आरो नोंहा हिनजाव गोदान मोनबावलायनायनि बाथ्रा लाल लोंहोनांगोन दिनै लाल मा फाग्ला सानोलै नोंलाय दिनै फैसायाबो एसे खम आंनाव मोनलोंगोन दे मालाबा मोनलोंगोन फैसासोबाथ' आरो दिनैनो मोनलोंगोन दा बे रं नाम्बाराबो एसे माबा माबि जानोसो बिगोन ना मागोन बियाबा मोनलोंगोन दे टेनसन लानाङा नोङो बेबायदि गद गैयिबाथाय आं थाङालै आंनि एकदम पारमानेन्ट लोंनाय नांखाथारगोन थाङा आं बेबायदि गद गैयिबा ओइ देख' लोगोजों लोगो बेबायदि जायो सोरबा फाग्ला मोनलोंगोन ना मा टेनसन लादों नोंलाय आं थानायावलाय होद नों मानसिया संला मुंलालै नोंखौ फोथायनो हालाय लाङा दिनै दिहुननाय फैसाया बेसे दं आरे आं बुंबायानोना दिनै फैसाया एसे खम दं होननानै 50 थाखाल' दङ 50 थाखा बै रं नाम्बाराबो चावमिन मम' बायदिसिना जानोबो बिनो हानाय ना बेनि थाखाय 50 थाखाखौ एक्सट्रा दोनखानांबाय आङो फाग्ला 50 थाखा फैसाजों नों हिनजाव लोगो हमनो था होनदों हैद मोदायसो लोगो मोनखो ना माखो नोंलाय ओइ गयदा बारा नेनाङा 50 थाखा फैसाजों मा जाहोनो हायो मा जाहोनो हाया साला गोसथोनाय मोनदों आंहा सासे बेयाव नों आंखौ इन्टारेस्ट खालामनांगौ माबा टेनसनसो खालामना होगासिनो बे आंखौ ओइ बिगुर नोंहा गोसथोनाय मोनदों आंहा मा मोनदों हा आंहा मा मोनदों मोनजादों ना मोनलोंदोंआनो आंलाय नोंखौ इन्टारेस्ट खालामनो हा मोनजादों ना मोनलोंदों आं बे फाग्ला बिदिनो जायो लोगोजों लोगो थैद जाला गारगोनलै नोंजों बिदिबाथ' मेगनसो साखुमागासिनो नों आंखौ दा नोङा होननाय मा फाग्ला बुंलाबाय थायोब्रा नोंलाय मेगन सायाखै मा मेगन सालाबायनो गोसोआसो एसे बोरैबा मोनगासिनो आंना ओमफ्राय मा थांमारनोसै होनबा थांनांगौमोनलै थांनायालाय थांसै थांफानानै खिन्थु बोरैबाफोर अर सुफुंना होनांगौबा नों आंजों बिगुर बेरलाबथारगोनलै मानसिनि फिलिंसखौ नायनायावनो एसे बोरैबा मोनखाथारबाय आं नोंखौ थौ थांसै बिदिबा ओइ फन खालामदो खेबसे खालामगोन मा केसब्रा मोनफैनायानो दासो मोनफैदों दसेथ' रेस्ट लाना हेलौ सना बहा दं नै बेबि न'आवनो दं आं आरे दाबो फैयाखै नोङो न'निफ्रायनो थांहांदो मानसि हाखा दावराहाय आरे सना हाखा दावरानि बाथ्रा नङा जों दहाय 4टानिफ्रायनो नेफैगासिनो नोंखौ नेबाय थानो बाबाय जों थाब फै सोरनो मा खर'आ खोथानाय नोंसोरखौलाय 4टानिफ्राय नेफैयो मानसिखौ मानसिफोरालाय आवसाव गोजासो नामाहाय बिसोरलाय ओइ देख' मा आवसाव जालाबायनो फाग्लि नोंखौ नायनो लुगैनानैसो जोङो थाब फैद्रायफ्लांदोंलै सना नोंखौ माला नुगोन नायनो लुगैथारबाय आं थाब फै सना थाब फै हा मानसियालाय बेलाय हिनजाव नुफेरिसो नामाहाय मानसि हाखा दावरा नङालै बिदि नङा सना माने आंहा खामानिबो दं अफिसाव सना नों साख्रि मावलायो नामा बिदिबाथ' नों आंनो दहायनो खोथा हरजायोमोन ना आं थाब थांनानै थाब फैगौमोन
मावो सना मावो मासावनो 3 लाख मोनखायो आं साख्रिनि नामखौ मालाबा खिथासिगोन आं सना दे नों थाब फैग्रोदो मेकआपफोर फोनलायाबाबो जासिगोनदां दा मेकआप फोननायावबो एसे टाइम लालायगोन दे सना दे आं थांगासिनो दङ हारसिं थांनांगौ ना लोगो लांनांगौ ओइ हारसिंनो फै हारसिंनो बरिया इन्टारेस्ट जाखायो हारसिंनो फै नै सिगुनबारि गार्डेनाव फै सना सिगुनबारि गार्डेनाव दाउमा दाउसा गाबनायजों बिफां लाइफां बार बारनायजों बेसेदि समायना बे जायगाया बेयावनो नोंखौ नेनानै दं आं सना थाब फै दे बेबि दे आं थांगासिनो दङ दोनथ'दो बिदिबा औ दे सना दे दोनथ'बाय साला बिबुआ मा लोगोथ' सासे लिंहरजायोमोन ना नोङो लोगो सासे लिंहरजायोमोन मानो हारसिं लिंहरनांगौ आइया खान्थ'ग्रा थैनाय बायदि बावदोलाय आं मिथिबायना मा जाबावगोन दालाय दे नेक्स्ट बाराव लिंहरनो हासिगोन आं जायालै नोंजो आंबो सासे फोथायनो नागिरबाय सान्सखौनो होआनो आंखौ हे बन्दु बिदि नङाब्रा बिदि नङा लासैनो जागोन ना लासैनो जागोन माखौ सिन्था खालामदों नोंलाय दै बिदि होनना थगायमारनाङालै आंनोबो सासे नांमारगौ दे जागोन साला बिखौ टेनसन लायो नामा आं दं आं नै बे सोमला थानायाव मा सिन्था खालामदों ओमफ्राय नोंना रं नाम्बारा बैनो नोङाथ' बै पेट्रेसलिया हा पेट्रि अबेथिं बैथिं ना र' नाहरनि आं बे जानांगौबा थैखाथारबायलै नांखाथारालै आंनोबो एसे पेट्रिलि हिनजाव नै सिगुनबारि गार्डेन होननाया बेनो ना औ बेनो ओमफ्राय मा लानो फैदों नोंलाय बेयावलाय सासे रं नाम्बार लोगो हमनो फैदोंमोनहाय आङो बेयाव मानसिया बबेखै थाहैखोथाय थैबायलै दानाबा मानसियाथ' बेनो खोमालै एथ' पेट्रिलि मटिटि खानाय लामब्रे बे सिख्लाखौ हाबा लानांगौबा मा जागोनलै आंलाय सयथिबो माबानि काटलपारानि होननाया नोंनो ना औ आंनो बिदिबा नोंनो सोमलाया ओइ सोमलाया खिनो ओंखारदों होनना दहायनो थांबाय नङा आं सोमला नङा बिनि लोगोसो आं बे साला खियानाया मा थगायनाय होखोलै बेलाय आसोला पसन्द जामारासै मटिखाय हाबै सासेयालाय मा सबसे रायलायखोमादो खुगायावलाय माबा रायलायखोमानाय राव खोनादों आङो रायलायाखैलै रायलायनायालाय नै माने सोमलाया बिनो थगायदों बि नोंखौ मा बिनो आरो आंखौ थगायबावदोंसो आयौ सना मासे हेन्डसाम नोङो खानाय थिया खानायाबो जाथे होलायनाय आं नोंखौ बिराद पसन्द जाखाबाय सना जाबावगोन नालाय बेयाव माराथन खारनायखौनो होनांसिगोन खोमा आङो औ बेबि आंबो बिराद फसायबायलै नोंखौ दिनै बारा रायलायथ'ला खोमालै आं दानि खारै ओंख्रि जाना फैना उदै गाज्रि जाना एकदम नै खिनो ओंखारगासिनो नारजिजों अमा जादोंमोन आं बिराद खिनो ओंखारदों बेबि आंखौबो थगायदोंना मादोंसो नोंलाय थगायाखैलै सना थगायाखै थगायना जाग्रानि फिसाला बायदि मोनदों नामा नों आंखौ खिनो ओंखारनायखौबो आं थगायो नालै नङा बे फाग्लाया खारखुमानायनि सान्ससो लादो खोमालै थांफाखा इनाव दिनैनो थांफाखा बे खान्थ'ख्राखौ थारा गैयै ससमा गानहोथारगोनलां गाबोन सोरांबानो र' नों आंखौ साला बिदिसो एरे होगासिनो फैना बेबि जोङो सानैजोंबो एखे दसे रायलायहैनो जानाय नंला आं बिराद खिनो ओंखारबाय नोंसोर थाथ'र' आं खिना फैफिनगोन समाय मोनोबा थाथ'दे नोंसोरो र' मानसियालाय माथो खारलांबावलायदोसो हाय नोंखौ फसायनोसो खारबाय खोमालै बियो बिदिसो मोनलाय लांबाय आं मा आंखौ फसायाखै मानि थाखाय फसायाखै थाजाबावगोन नालाय बेयाव बे सुवादा आंखौसो हाखर गोथौआव खोलैनो हागोन बियो हिनजाव लोगो हमनायनि नामै लाबोबाय आंखौ गावहा ब्लड आं हारसिंसो जाबाय बेयाव आरो बेबो गाबस्राव फुसावसोबाव जानाय नंला दोरोदनांसिगोन आंबो आरो नों खुगा सिङाव मा बेदे रायलायखोमाबाय दं 1 2 3 पाप्पिफोरा आंखौ थगायना लिंहरनानै फसायाब्लाबो दा गावसोर खारखुमाजोब्बायसो गाबथार आंबो न' नागिरनानै खारस'लिनानैबाबो हाबा जागोन आं
हाय लोगोफोर, अन्नानै जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार खालामनानै हो, जाहाथे जों नोंसिनि अननायाव गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायो। आरो भिडिअनि गेजेराव माबाफोर गोरोन्थिफोर जादोंबा नोंसिनाव निमाहा बिनाय थाखाबाय।